खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि हारिमु इउटुब चेनेलाव फिन बरायबाय। आसा खालामो आंनि साफ्रोमबो साबस्क्राइबार अनसायारिफोरा गाहामैनो दङ आरो इसोरनियाव गाहामैनो थानो हागोन बेखौ मिजिंथिग्रोबाय आरो आंबो दासान्दि इसोरनियाव मोजाङैनो दङ। लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोनांथार भिडिअ लाबोदों। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नाय, अब्ला बुजिगोन आं मा भिडिअ खालामनो नागिरदों। बे जोंनि बारियाव मोनसे लुथुब बेसाद नुदों आरो आं बेखौ देखायनो नागिरदों। बे बुस्थुखौ आथिखालाव नुनो नागिरला, गोदोनि समाव गोबां नुयोमोन आरो बियो जोबोद गिथावना। आं दा भइस नुदों, जुदि नुस्लाबा बिनि खाथियाव थांनानै बेयो जुदि हामला खालामोबा जोंनि थाखाय जोबोद गिथावना जागोन। नोंथांमोना नाय बे भिडिअखौ, अब्ला बुजिगोन आं मा बेसाद देखायनो नागिरदों। लोगोफोर, फैदो बिदिब्ला समखौ आद्रि खालामाजासे जोङो आवगायलांदोनि। बे जोंनि बारि, ओमफ्राय बे खान्थाल बिफां, नैबे नारिखल, ओमफ्राय नैबे थालिरैनो फिथाइ थायबाय। ओमफ्राय ओरै फैदो जोङो थांनोसै, मा नुयो नायहैनो जोङो। नैबे अमानि खाथियावनो आरो बे बुस्थुआ, नैबे अमा देसि, नैबे अमा देसि, बेखौ नायग्रोदो। बेखौ फिसा होदों आरो अमाखौ। हये नैबे नारें बिफां, बे नारें बिफाङावनो बे बुस्थुआ दङ आरो। नैबे नारें बिफां, नारेंआ फिथाइ थायबाय। महलय फुजा बिश्वकर्मायाव मोनजानाय जागोन आरो बेखौ। बेहायनो देखायनोसै आं दे, नोंसोर नायदो। गिलायलाङो आंबो नायनो। नै देखायनोसै आं मा बुस्थु दे। नै ओइलाय, नै बेनो बुस्थुआ। बेरे, हान्दिलर बेरे बियो। जै मासे जोनांगौबाथाय गिदिर जाथाय बासेयैनो। मासे जोनांगौबाथाय थैखाबाय मानसिया। ओरैबायदि बिस दङ। ओमफ्राय बियो पुर्निमायाव मा जानो, जोंनाव दाना बेरे बासा, दाउ सखा, माबा माबि बिराद लालाबायो। बेनो नुबाय दा, बेखौनो देखायनो नागिरदों आं। दा बावैसो नुदों आं बेखौ। नुबाय बियो माबायदि। बिदिनो आं बोनानै देखायदों ना, ओमफ्राय मोजां नुनो नागिरा, खाथियाव थांनो हाया बांद्राय। जुम खालामबाय आं, नै सिनायनो नागिरा इलाय। जै गिदिर जाथारबाय, लुथुब थिंख्लि बायदि जाबाय। नारें फिथाइयानो, नारें फिथाइनि थाइब्रै थाइबासो जागोन, बारासो जागोन। अमाया नै गुदियाव। ओरैबा जोनांगौबाथाय बिरग'लांहोनांगौ ना हाननांगौ। ओमफ्राय नैबे आंनि केमेरा स्टेन्ड, फ्लिपकार्टआव बिहरदों आं। ओमफ्राय नैबे गिदिङा ना, एसे डिस्टार्ब मोनबाय आं। बेहाय दोननानै खेबो आरो भिडिअफोर खालामनोबा, अबेबा फांसन मोसानाय मानाय भिडिअ खेबहैबा बेजोंबो खेबजायो। ओमफ्राय मोजां जानो नागिरा, नै ओरै दोनबायना ओरैनो। भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय बेनोमोन देखायनांगौआ। गोजोन्थों, बाय बाय।